Everyone, good morning लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ गोथार फुंबिलिनि बयखौबो आरो खेबसेबो बरना लानाय जाबाय लोगोफोर नै आं हारसिंसो दङ लोगोफोर फिल्डआव गैया टाइमानो मिलाया दाबो लोगोफोरनि खारनायानो सफैथारबाय मा खालामबावगोन हागोन ना हायाथाय दा मेंखाबाय आंनो हारसिंसो दङ लोगोफोर आधा घन्टा जाबाय आं बाव थाफैनाया दै जिङावनो जा खुवा खोबदों लोगोफोर रावबो फैथ'वाखै लोगोफोर दाहायसो फैगोननो आंहा थांग्रोनोसै आं खारखांबाय नालाय आं थांग्रोनोसै लोगोफोर न'आव न'नि खामानि मावहैनोसै लोगोफोर सोर सोर आसाम पुलिसनि प्रेक्टिस खालामगासिनो लोगोफोर आंजों कमेन्ट खालामहर आरो आंजों गोदान लोगो जाहर लोगोफोर आरो भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांजोबदो लोगोफोर नायनानै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामनानै होदो कमेन्ट खालामहरदो लोगोफोर सोरबाफोर आंजों आसाम पुलिस खारनाय कमेन्ट खालामहरोबा आंबो गोजोननाय मोनगोन लोगोफोर मानोना आंजोंबो लोगो दं होननानै आं सानगोन आरोखि ना टाइमानो सोलाबा लोगोफोर न'आव बिराद खामानि सोलिगासिनो ना भिडिअ खालामनो टाइमानो सोलाबा आंहाबो मबाइल मोनबाबो गरमजों बानाय मोनसे लोगोफोर गरमा माबायदि जादों लोगोफोर दासान्दि थैनाय बायदि गरमखा न' सिङावबो थानो हाया खामानिथ' मावनो हाखाया आरोबाव मा भिडिअ खालामनो गोसो जानो लोगोफोर आं दिनै मा खालामो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै न'आव थांग्रोसै लोगोफोर आं दा लोगोफोर फैगासिनो ना आं नेबाय थाला मालाय बिस्रा सिख्ला मानसि दा खारबाय थासिगोन बे न'आव एसे खामानि मावहैनोसैलाय नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम आयै थैबाय आंने सेस मा जाजोबो आं न'आव फैबाय लोगोफोर नै जुथाखौ खुनानै आखायाव लाबाय आङो ओमफ्राय दा दैखौ बारलांसै नैबे दैखौ बारनानै हरैसो दै बारलायनांगौसो लोगोफोर जोंना न'आ नायलाय लोगोफोर फुंनि समाव बोथोरा जा मोजां जायो थान्दानो फिल्डआ जोंना मोननै बाहाय मोनसे ओमफ्राय हरै आं दानि खारहैनाय मोनसे आरोना नै दैखौबो नायदो लोगोफोर मालाय जा सिरि सिरि बोहैखायो बिमा गंगाया बानाय गैया मेंनाय गैया गावनि थांखिखौ गावनि जायगाखौ होसोनानै मालाय जेरै बोहैबाय थायो खिन्थु जों मानसि माहारियासो मानो गावनि थांखिखौ होसोनो थाखाय इसिबां बानाय लाजिनाय जायोथाय लोगोफोर आं बेखौनो कनफिउस जायो आरोना साननानै जा ओरै सिरि सिरि बोहैगासिनो मालाय थाद'नाय गैया थांनांगौ थांबाय थागोन होनलाय जा गोजौ गाखोलांबावनांगौसो नै अन्थाइ बल जागोन ना बामि थुनोबा फै लोगोफोर बाहाय सोरबाफोर ना बामि आंनि बोराइजों फोरोंजानो हागोन ना बामि थुनो नै मेरला मोनो बेफोराव लोगोफोर थुबानो हरो नै बामिनि जायगानि मेरला ओरै सेर सेर रावबो गैया लोगोफोर सिरिखा खालि दाउसिन दाउला आरो आंल' दाबो सिखारा मालाय मानसिफ्रा मालायफ्रा उन्दु मोनजायो लोगोफोर आंहा उन्दु मोनजायालै खारखांबाय आं नै मालाय बायदि खाफाल गैया उन्दु मोनजानाय नै दैया खुवा खोबनायजों जा समायखादों नामा लोगोफोर आं जुथा गानग्रोनोसै लोगोफोर लामाया जा अन्थाइ गोजा आथिं गोजा थांनो हाया नै लेखा फरायनायानो मिनिबाय थायो हाथाय गैयिखौनो देखेबाय थायो खारना फैखांनानै दुगैनानै साहा लोंखांबाय लोगोफोर नै नानिया दाबो लोंखायाखै लेखा फरायगासिनो दाउआ जाबाय फाग्लि आयु मिथाइ दाउआ जाजाबाय मिथाइखौ सेस एक्टिं खालामनायावनो दाना मा जाबावनांगौ दे खोन्था नेम र' आं सोंगोन नोंखौ नेम दा भेजिटेबल डेट रमे सेल्स दे मा मामोन बेफोरो दे मा मानि नामखौ मिन्थियो नों मा नुदों बाहाय इंलिसाव खोन्था दे पार्पल नङा बियो ब्रिन्जल ओमफ्राय दे मा केबेज लकी मा दं ओमफ्राय बैखौ मा होनोमोनलाय जोगोनारखौ मा होनोमोनलाय
मोजां खोन्था दे pumpkin कलिफ्लावारबो दङ ना cauliflower सालायानो मोजां गिदिङा लोगोफोर बेना हाथाय एम्फौ जाजोबनाय नालाय र'आबो लस जायो हामा गाज्रि नुयो एगजाम जासिगोन 1 तारिखआव बिसिनाबो दाबो गोसोआव थाजोबाखै नै Who is रमेश रमेशआ सोरमोन ए मामोन vegetable seller What does he sells बे मा फानोमोन vegetable Good होनदों नै बेरायनो थांसैलाय जोंहा बेलासिलाय लोगोफोर नैबे नों थांफानो आंजों थांफानो माबि गरमा अबस्था गैला गरमा माबायदि इमारजेन्सि खामानि ओंखारलायबाय लोगोफोर आंना नै टाउनाव बेरायनो थांलायसैलाय एसे फैदा थांनोबा सरखलायाव फैसा लागोन सानदों आंखौ आंलाय बारा फैदो गाखोदो बेथिया ओमफ्राय आंलाय मानो लानांगौ थौ एखे दामसो खामानि सोरबो खेब बियो नालाय थांला फैदा थायोबा 10 थाखा बाराखौनो गिबाय आरे गारि गाखोलायनो मोनगोन बेरायनो थांलायसैलाय जोंहा बोराया फैबाय फैदा थांना फैदा थोदा थांसै दा ये बेलासिनि जारनि चलो फैसासो ला नानिनि माबा लेखा जेरेस खालामफैदों लोगोफोर नै बाजाराव बेरायनो जेरेस खालामनानै लांफानोसै आरो ओमफ्राय मैगं थाइगं एसे लानानै थांसै गावस्राजोब्बाय लोगोफोरा जेरेस खालामनांगौ नालाय आं जेरेस खालामग्रा दखानाव फैग्रोबाय आरो लोगोफोरा बाजार खालामग्रोबाय आंबो खालामहैनोसै दा थांबाय नै मा जादों नोङो लेथ्रा नारें जुमब्रा जाबोगासिनो बे न'निफ्रायनो हामाखै जेरेस खालामगासिनो थांसै बिबोनाङा गोमाथारबाय आंनि नै जोंना बाजारा दाबो फैला सासेया अबे थांखोथाय थांसैमोन हिनजावफोरनि बाजार खालामनाय मा होनोलाय ओरैनो लायसै आयौ गाज्रिखा गारि सालायनो सोलोंनो नागिरदों बे आंखौ गारि सालायनो एबार साब्रं लानोसैलाय लोगोफोर आं भिडिअ बानायबाय थाला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे आरो गाबोन लोगो मोनफिनगोन दे आं एसे ट्राइ खालामगासिनो गारि सालायनो ओमफ्राय जलि जिबिया हिनजाव सासेया दे गाखोदो माबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय